बर' हारिनि गेजेराव दाब दाब जायगानि खायसे हाबा जाखानाय आइजो गोमानाय, खारनाय, दोनखारलायनाय बायदि जाथायफोरा गोदान बाथ्रा नंला। बेबायदि जाथायनि सायाव गोबां आफाद गौथुमफोरा गोबां राहा लानायजों लोगोसे समाजारि नेमखान्थिखौ गोरा खालामब्लाबो खमायनाय नुनो मोनाखै। बेबादि समावनो फिन चिरां जिल्लानि सासे बर' आइजोआ 5 बोसोरनि उन्दै खुदियाजों गोमानानै थानाय जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। सावगारियाव नुनाय बे आइजोनि मुङा मनिका ब्रह्म, चिरां जिल्लानि सदर थावनि काजलगाव ओनसोलनि मंलागाव गामिनि कनिक ब्रह्मनि बिसि। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मनिका ब्रह्मआ थांनाय 21 अक्ट'बर सनिबार खालि 5 बोसोरनि उन्दै खुदियाखौ लानानै क'क्राझार जिल्लानि नायगाव ओनसोलनि मावरियागाव गामियाव गावनि जोनोमगिरि बिमा-बिफानि न'आव थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं। गुबुन फारसेथिं नसुंसे हादोर भुटानाव खामानि मावहैग्रा फिसाय कनिक ब्रह्म आरो गामिनि सुबुङा मनिका ब्रह्मखौ सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह खालामदों। अब्लाबो खारखोमानानै थानाय मनिका ब्रह्मखौ नखराव फैफिननो खावलायदों आरो लोगोसे सावगारियाव नुनाय मनिका ब्रह्मखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 8720901438 एबा 7896750899 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। बे नखरावथ' दाख्लै सुनिबारनिफ्राय नैबे फंबायनि हिनजावा गोमादों। हरथात बियो सोरजों थांफादों दाबो मिथिनाय जायाखै। बाय बाहागिफोरनाव बिदिनो खबर लाबाय, रावबो खोन्थानो हाया आरो अबाव दं मिथिया। ओरैनो जाय खुगा खुगा एसे एनै खोनालाबायदों अबेबा थांबाय होननानै आरो ट्रेनजों। दा बे हिसाबै सानदों, दाथ' बोथोरा गाज्रि, बयनिबो खोनाबाय थायो मिडिया बायदिसिनाफ्राव जे बहुद बिदिनो हाबा जाखानाय हिनजावा गुबुनजों थाङो मायो बेखौ खोनाबाय थानायखाय बेहाय मोनसे एसे सन्देह जादों आरो निस्सय बे सोरबा सेंग्राफोरजों दोनखारलांबाय बेफोरबायदि सन्देहसो आरो। दा अबाव दंमारो बेखौथ' जोंबो मिथिया, बुंनोबो हाया। दा थार बाथ्राखौ बिजिरनो थाखाय नोंसोर मिडियाफोरखौबो लेंहरनाय जाबाय, जाहाथे बे मिडियानि गेजेरजों फोसावनानै बे मानसिखौ बा सोरबाफोर नुयोबा जाहाथे लाबोयो, गथायना होफैफिनो बाहाय। आरो गावसोर लाबोनो हायाबाबो खबरफोरखौ होयोबा, आरो हौवायाबो बुंखादों माने आंनो नांफिनगौ, मोजाङै मोजां सफैबा गाव लाफिनगोन। आरो हिनजावनि गथ'आबो माने अनथावथाव, सासेल' हौवासा फरायफुनाय। आरो आंनि नुनायाव बे फंबाया ओरैबायदि मानसि मोजां, माने खुनु जौ लोंनाय मानाय थांखु बिरि जेबो गैया आरो। न'आव हा बां गैयि हिसाबै फंबाया माने भुटानाव खामानि मावो आरो। आगोलावबो बहुद गोजान गोजान खामानियाव मावनानै बिदिनो एसे एनै न' बां सोरजिदों, माने न'खर संसारखौ मोजाङै जादों आरो। जोंनि नुनायावथ' इंलिस मिडियामाव फरायलायबाय फिसालाखौ, आरो गारि बायना होबाय, आरो खोनानायाव खामायदों होननानै जों खोनाबाय थायो आरो नुनायाव ओरैबायदि मोजां, माने बुंनाय बायदि जायो लाक्जारिस टाइप जाबावो आरो गाननाय जोमनाय बिनि बेरायनाय। बे हिसाबै आरो न'खरावथ' गाव गैखाया, बुरैल' बिमा, बे हिसाबै बहुद मोजांमोन आरो। जों नुनायाव रावबो बिदि सन्देह सानामोन। नोंथांमोननि नुनायाव बे जाय आइजोआ खारदों बेयो माबायदि केरेक्टारनि मानसिमोन? केरेक्टारखौथ' जों नुनायाव गामि हिसाबैथ' मोजांखौनो नुयो आरो, बुंनो हाया बबे समाव मा जायो, सोरनि गोसोआव मा दं बेखौ बुंनो हाया आरो। आं सान्दों जुदि गावनि गोसोजों बिदि गारमारदोंबा बे हौवाखौ, बे निस्सय गावनि बिराद गोरोन्थि आरो। मानो होनबा बियो हाबाखौथ' जानो होननानै बेजों जाबाय, भगबाननि सायाव बे समाय लाबाय बा रायजो राजाखौ लानानै हाबाबो जाबाय। बियो जोंखौ थगायनो हागौ, फिसायखौ थगायनो हागौ, समाजखौ थगायनो हागौ, अर्थात मानसिखौ थगायनो हागौ। खिन्थु आं सानो भगबानखौ बे मालाबाबो थगायहोनो हानाय नङा। खारन बियो बे पानिशमेन्टखौ मोनगोन भगबानखौ जुदि थगायदोंबा, जुदि गारमारदोंबा आरो गाव गोसो जानानै गारदोंबा, बियो गुबुनजों मोजां सुख सान्ति जाहैनो सानदोंबा बियो बिनि भुल, निस्सय बियो माने पानिशमेन्टखौ आं मोनगोनखौ सानदों। आरो नुबोबायबो बुहुद मानसियानो गोदाव सोराव जानानै फैफिनो, गोदाव सोराव जायो, फैफिननोबो हाया, मास मोनसे मोननैनि उनाव फन खोनाफैफिनो, आं थांफिनसै नों लेंहरोबा होनलायनाय जायो। जाहाथे बिसिबां थाङालासिनो आंनि साननायाव बे मानसिया नोंथांमोननि बे मिडियानिफ्राय खबरफोरखौ मोनोबा थाबैनो गोसोखौ बेलथायनानै फैफिनोबा जों बिराद मोजां मोनगोन आरो जों वेलकाम एनि टाइम गामिनि जानानैबो। खारन जोंनो मानसिखौ नांगौ, समाजाव जोंहा बहुद बिदि जाबोबाय, जाहाथे बयबो गाव गाव साननानै, भगबानखौ साननानै जे आंथ' बेजों हाबा जाबाय थैस' थांसै आं बेजों जानांसिगोन, बेखौ साननानै फैफिनोबा आं गामिनि जानानै, आं गावबुरा जानानै बे खोथाखौ बुंनो। बर'नि समाजारि आफादफोरखौ मा खावलायगोन जे बिथांखौ नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय? औ, जुदि बर'नि समाज आफादफोरखौबो खोन्थाबाय होनखादों, जुदि बिसोरबो बिथांमोनहा जुदि मोनोबा, सोरबा नुयोबा अन्नानै बे नाम्बार होखागोन, नाम्बार होनायाव जुदि खोन्थाहरोबा जों बहुद
गोजोनगोन आरो जोंनो लायगोन गामिनि हिसाबै एफा एनै गरसे गरनै फैसा खरस नांगौबाबो गोजानाव बाहायगोन आं बेखौ सानदों आरो जाहाथे बे फैफिनो। जुदि सोरबा हौवाया लांदोंब्ला बिथांखौ गमामायै नोंथांमोना आयेननि राहाफोर लागोन नामा बेनि सायाव? आयेनखौथ' आं बुंनो सानदों माने आयेना जोंनि थाखाय खुब एसे खम जादों नामा आं सानदों आरो मानो होनबा जोङो बर' समाजाव बांसिन नुयो आरो माने पार्सेन्टेजाव गुबुन हारियाबो थाङो न' दाउट दस्राजों खिन्थु जोंनिया एसे थाङो ना जोंनि बुजायलायनायासो खम ना जोङो मा खारनाव बिदि ना जोंनि हमथानायासो खम ना पानिसमेन्टआसो खम आं बेखौ बुंनो हाया। मानसियाथ' दाख्लै थांनाय साननै जाबाय गोमानाया नोंथाङा पुलिस आउटपस्टआव थांबाय? बेखौथ' थांबायना दाख्लैनो थांखाबाय एफआइआर होखाबाय बिथिं अलरेडि जोङो सरकारनि आयेन मथे जोङो बेखौ होखाबाय दा मोनोबा नायनोसै जोंथ' मोजाङै मोजां फैबाथ' मोजाङैनो माबागोन आरो इसिबां माने जों सरकारनि माबाजोंबो ल'जोंबो थांनाय नङा जोंहाबो मोनसे बिसार खालामगोन एसे एनै जोङो बुजायलायनायनि गेजेराव दोननो नाजागोन आरो फंबायनि हिन्जावखौ जुदि सोरबाफोर लांदोंबा अन्यायै फुस्लायनानै जुदि लांदोंबा बिथाङा मोजाङै मोजां होफैफिननांगौ होफैयाबाथ' जों आयेननि राहा लानांगोन आरो पुलिसनि जों राहा लानांगोन जों आयेनजों बेखौ जेरैखि जायाबाबो बेखौ हमनो नाजागोन आरो हमनानै जों लाबोनांगोन नाजागोन आरो आयेननि बेब'स्था लागोन आरो जों। सन्देहबो दं नामा सोरखौ? सन्देहथ' गैया बिदि गावसिनावबो बहुद सोंनाय जाबाय सन्देह गैया खारन मानसियाबो न'आवनो थाखायामोन नालाय। जों खोनानो मोनदों नोंथांनि जे अनजालि बिसि बियो गोमानानै दं दा मा खावलायगोन नोङो? औ गोमानानै दं थांनाय 21 थारिखनि सुनिबार खालि माने आं हजों भुटानाव दंमोनथ'। भुटानाव मानो थाङामोन? भुटानाव आं खामानि मावनो थाहैयोमोन। मा मुं? कम्पानि नामा? नङा नोंनि बुरिनि नामा? आंनि बुरिनि नामा मनिका ब्रह्म होनो। मा सन्देह खालामदों दा गोमानानै दं? सन्देह माने आंना बे सोरजोंबा थांदों आरो। फनखौ रायलायबाय थायोमोन? फनथ' आं इसेबां बिदि मोना। नोंनि बुरिया फन रायलायबाय थायोमोन नामा? बेखौथ' आं मिथिया रायलायोना रायलाया। न'निफ्राय थांनायनि सिगां न'खरफ्राव नोंजों नोंनि बुरैया माबाफोर दावराव दावसि जानानै ओंखारलांदों नामा? जेबो दावराव दावसि गैया खोनानाय मथे। बहानि नोंना बुरि? आंनि बुरिया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नायगाव पस्ट अफिस गामिया मावरिया गाव। नोंथांना गामिनि नामा? आंनि गामिनि नामा मंलागाव होनो काजलगावआ पस्ट अफिस जाहैबाय। दा जिथु नोंनि जिथु हिन्जाव बे गोमानानै दङ नोंथांनो नांफिनगौ? औ नांफिनगौ। नोंथांनि हिन्जावजों लोगोसे गथ' गथाय थांफादों नामा? औ आंनि फिसालाबो दङ सासे 5 बोसोर रानिं जाबाय। नोंथांनि बुरैया न'खर नागारना थांनाया सानबेसेनि खोथा बियो? सानबेसे माने साननै जाहैबाय नोंथां। सनिबार खालि बेलासिनि 3:30टासोआव थांदों होनदों न'खरनि मानसिफ्रा। नों गैयामोन न'आव? आं गैयामोन। खिथालांदों जोंनि आइनो माने क'क्राझाराव बिखुनजो दं नालाय बिमा बेनाव आलासि जाहैनो होननानै ओंखारलाङो। हजों न'खराव गैया दा? गैया। न'खरनि जाथि बाहागिफोरनाव माबायदि खबर लादों? जाथि बाहागिफोरनाव फन हरनानै सोंहरबाय गैया। दा फैफिननो थाखाय बा सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला बा सोरबाफोर लांदोंब्ला नोंनि हिन्जावखौ नोंनि न'खरसिम फैफिननो मा खावलायगोन? आं बेखौनो लुगैयो माने मोजाङै आंनि न'खराव फैफिनथों। साबेसे गथ'फोर दङ? सासे। बेसेबां क्लासाव फरायो? LKG दासो। हौवासा गथ'? हौवासा गथ'। हाबा जानाया बेसे गोबाव जाखो? हाबा जानाया 6 बोसोर जाबाय। 6 बोसोर ना 7 बोसोर रानिं जाबाय।